मादै जोंनि न'खराव दसे आर'ज लानाय जादों बेयाव मादैखौ नुजाहैनो फलै मादै दा दसे आर'ज लानाय जादों बेयाव बाजिखौ हांख्रायदों आफा ब्राय जों बयबो ज' दैमारिनि दैमु दैमारिनि दोरसि आसार फालिनाय नेम खान्थिखौ बयबो नों आफानि खाथियाव बोर बिहरबाय दहाय आफा नुवाथारि ब्राय बाथौ आहा ओं ह्रीं क्लीं फसे ओं ह्रीं क्लीं फसे ओं ह्रीं क्लीं फसे हे आफा नुवाथारि आनान गसाइ सोरजिगिरि सान राजा नंखागौबो बे बिगियान नि फोराबो बेखौ रोखा फोरमायदों दा दोरसि आसारनि समाव बिसि फिसाय जोबोद मोजां अनलायनानै न'खर खुंनांगौ मोजां बाथ्रा रायलायनांगौ आरो बिदिनो बाथ्रा दान्थे बिदिन्थे जानो नाङा आरो आखुखौ सोलायनो हानांगौ जोबोद आखु सोलायनो रोंनांगौ बेबो मोनसे दा आं
सोमखोर फिसा आरो दैमु फिसा दिनै नोंसोरो दिनै दोरसि आसार बे दोरसि आसारखौ दिनै बे 4 आरो 5 दाननि समावहा जोंहा लामा सामा हान्थिब्ला लामाफोराव मोसौ दान्दोल दोनाय दिरुं बोरमा दान्दोल दोनाय दिरुं बेफोरखौ बारनो मोना दा फिसाफोर बेफोरबायदि आसारखौ जितु मानिफुंनो हायोब्ला बै जोनोमनि समावहा मोजां नोंसोरो बे 4 आरो 5 दाननि उनावहा जोनोम मोनगोन बे जोनोम मोननायनि समाव डक्टरनि माबाखौ ला आरो बिथिं गामिनि गेदेर गोलावफोरजों एसे मान लाखि सनमान लाखि मोजाङै बुजायलाय रायलाय रागा जोंनाय बोराबनाय सोरखौबा दाङा नाथा खालामनाय बेफोरखौ दा खालामदो फिसाफोर मोजाङै सोलिनो था अब्लानो नोंसोरनि बे गोरबोआव थानाय गथ'आ इयुननि समाव मोजां जाना फैगोन आरो इसोराबो गोग्गो होगोन दा फिसाफोर आं बेसांखिनिखौ बुंनानै नोंसोरखौ दिनै दोनथ'बाय गासिबो आसारखौनो जों मानिनानै सोलिबोलांनो हायो आरो बिदि दोरसि आसार खुंनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों साबायखर जै जै मोजाङै देरहासार जालांनो हादों आरो इयुननि समाव बे गथ'खौ जाहाथे गोहोम होनो थाखाय आफा इसोर नुवाथार आनन्द जागोन दे मिस्टि लायनोसै मास जागोन अमासो अह ong ring kling putse ong ring kling putse ong ring kling putse दहाया पसे गोदोबा नों मामोन दा नों बर' नखर बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोनबाय दिनैनिफ्राय नों सासे बर' सुबुं जासिगोन इसोर आरो धोरोमनि दहाय लानानै नोंनि इयुन जिउ संसार मावनाय दांनाय साननाय हनाय सोलो बोलो आखा फाखा गुनि गियानि रोंखा राखा जानांगोन बिमा गुरु बिफा गुरु धोरोमनि गुरु मानिसुला सिबिसुला जानांगोन दे इसोरनि बोर मोनथों दहाय आफा सोरजिगिरि आनान गसाइ दहाय आरो साबावदो आरो होबावदो सातबार सातथाना सातथा लाबोना दे
ओं ह्रीं क्लीं फोर से ओं ह्रीं क्लीं फोर से अदे नुवाथारि आनान गसाइ बोराइ सोमखोर दैमारिनि अनजालि बिसि मुस्रिमा दैमु फिसाजो जोनोम आसारखौ गामिनि गासै रायजो राजा बयबो ज' जाना बाथौ धोरोमनि आसार खान्थिजों मुं दोननाय जाबाय। रिं क्लिं खोनासं आफा खोनासं नोंनो सोरजिबाय बान्दोबा मुलुगाव जर जुलि जानानै जोंनि गोरबोआव जोनोम मोनबाय सासे गथ' बेखौनो जों दिनै आसारनि गोथार नेम खान्थि मानिनानै नों बिफाखौ दहाय लाना आफाद सालियाव नुजानाय रायजो राजाफोरखौ साखि खालामना थरायना कृतिका दैमारि मुं दोननाय बिफाया जोंनि गथ'नो मोजां देहा मोजां गुन गियान रोंखा राखा आखा फाखा देरहासार जानायनि बोर सारस्रि हरदो दहाय आफा बोराइ बाथौ। नंगौ जोनोम आसार फालिनाया जोंनि बाथौ धोरोमारि बर' समाजाव गोदोनिफ्रायनो सोलिगासिनो दङ आरो सोलिलांगासिनो दं। बे मोनसे जोंनि सुबुंनि बान्दोजों रुजुदों। नैथि बान्दो दोरसिनिफ्राय नैथि बान्दोआव सफैदों। बे नैथि बान्दोआनो नैथि आसारानो जाबाय जोनोम आसार। शनिबार बेलासिनि समावहा दिनै माजबार दा आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव नोंसोर बिसि फिसाय सानैनि गेजेराव संसार जानायनि इयुन जेनेरेसन खांनायनि मिजिं दं नङा मोनसे होनबा दंथारोमोन। दा बे मिजिं बायदियै सानसे हौवासा नङाबा हिन्जावसा जोनोम जागोनखौ मिजिं थिदों नङासैमोनबा दिनै नोंसोर सानैनि गोरबोआव नैबे गोदान गथ'खौ हिन्जावसा मोननो हाबाय। बे आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव जेरैबायदि सुखु गोजोन मोननो हास्थायदों जेरैबायदि आबुं महर अंगफोरखौ मोननो हास्थायदों बेबायदिनो आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव मोननो हाबाय नङासै होनबा। दा बे गथ'नि मुंखौ मा मुं दोनखो? कृतिका दैमारि गथ'आबो जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौनि बोर सानस्रिनायनि गेजेरजों जाहाथे गियानि गुनि सोलो गोरों धोरोमगिरि जानो हायो आं बेसांखिनि बुंनानै गिबियावहायनो नोंथांनि सिनायथिखौ जों मिथिनो लुबैयो।
आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबा दख'रा दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ फोसावगिरि मुङा आंनि हरसिं बसुमतारी खुलुमबाय। बर' समाजावहाय एबा बर' न'खरावहाय सासे गथ'आ जोनोम जायोब्ला बेखौ बर'नि दोरोङारि आसार खान्थिनि गेजेरजों आथिखालावहाय माबोरै बरायनानै लानाय जायो? बेयो गथ'आ सासे जोनोम जानाय लोगो लोगोनो आथिखालाव बेखौ 11 सान जानाय लोगो लोगोनो गंफ्रोमबो जोनोम जानाय न'खराव बा बे जोनोम जानायफोरनि गामि गामि न'खरफोराव बाथौसालियाव न'खर न'खर बाथौसालिनि बे सिजौ गुदियाव आलारि बाथि दोहोबदोना सावनानै आर'ज हान्जानि गेजेरजों दौरि दौसि आसारि बिथांमोनखौ लानानै आर'ज खालामनानै बे गथ'खौ बरायनानै लानाय जायो आरो ओइदिनखालिनो मुंबो दोननाय जायो। बर'नि जिथुनाखि सोदोबजों मुंफोरखौबो दोननाय जाखायो। सासे बिमानि गोरबोआवहाय थायोब्ला मा मा आसार खान्थि खालामनाय जायो आरो बे गथ'आ गोरबोनिफ्राय जोनोम जाखांनायनि उनावहाय मा मा आसार खान्थि खालामनाय जायो? जोनोम जानाय लोगो लोगोनो बेखौ हिन्जावसा आरो हौवासा नायनानै दोरोङारि माखासे नेमखान्थिफोर दङमोन। आथिखालाव बे नेमखान्थिया एसे दोरोदों दि हौवासा जोनोम जायोब्ला बेखौ खुन्दुं आवाजों फाखु बा उथुमायखौ मेरायनानै औवानि खाथिमाला नङाब्ला बेलेटफोरजों हानानै होनाय जायोमोन आरो हिन्जावसाब्ला बेखौ फाखुसिनि खुन्दुं आवाजों उथुमायखौ हानानै बेखौ औवानि खाथिमाला नङाब्ला बेलेटजों हानानै होनाय जायोमोन आरो 11 सान जानाय लोगो लोगोनो बियो हिन्जाव हौवा जेबो फाराग खालामाब्लासिनो बेखौ माने न'खरखौ थारनायजों लोगोसे आर'जनि गेजेरजों बे गथ'खौ बरायना लानाय जायोमोन। दोरसिनि समावहाय जोंनि बर' समाजावहाय खननाय आर'जखौ नोंथाङा खननानै होनो हागोन ना? जोङो बे आर'ज खालि ओरैबायदि मोनसे मेथाइ खनो बोराइ बाथौखौ साखि लानानै बे आर'ज मेथाइआ ओरैबायदि खननाय जायो जे आर'ज मेथाइनि गिबि सिरिखौल' आं खननानै होगोन। बे गिबि सिरियानो जाबाय सोरजिनाय फालिनाय फेदेर फोजौ फेहेरनाय फोथैनाय फोथांनाय नोंनिनो माया माया सोरजिगिरि आफा सानसहाया सोरजिगिरि आफा सानसहाया बिखौ ओरैबायदि बुंनाय जादोंमोन, हे फिसाफोर नोंसोर दिनै बिमा आरो बिफा जानो ओंखारदों, नोंसोरो जिब जिबि बुथारनो नाङा दै, नोंसोरो न'खरफोराव नांलाय खमलाय खालामनाङा दै, रावजोंबो नांलाय खमलाय खालामनो नाङा आरो लोगोसे हानायखिनिया नोंसोरो बाराद्राय नोंसोरो माने गाज्रि गाला बुस्थुफोरखौ जानो नाङा, लोंनो नाङा, सोबनो नाङा आरो हानायखिनिया नोंसोरो मोजां मोजां मुवाफोरखौ जानांगौ, हानायखिनिया नोंसोरो न'आवनो थानांगौ, लामा गोजान हान्थिनो नाङा, गिलिर बुस्थुखौ दिखांनाङा बेबायदि होननानै बिथांमोनखौ बोसोन होनाय जायो। नङाब्ला नोंसोरनि फैनो गोनां बै जिथुनाखि जा गथ'सा बे हयथ' माबा मोनसे एसे असुबिदा अबथिरायै माबा मोनसे हयथ' असुबिदाफोर जानो हागौ। बेखिनि खोथा लाना बिथांमोनखौ माने बे दर्सिनि समाव जों बुंनानै हरो, बाख्नायनानै जाहाथे फैनो गोनां गथ'आ जाहाथे मोजां गोग्गो देहा लाना जाहाथे जोनोम जानो हायो बेखौ जोङो दर्सिनि समाव खननाय जायो। बिनि उनावहाय आदै जोनोमनि उनावहाय खननाय जोंनि बर' समाजावहाय जाय आर'ज मेथाइ, बे आर'ज मेथाइखौबो खनना होनो हागोन ना? बे जोनोमनि उनाव जोङो 11 सान जाब्ला न'खरखौ जोङो बुंखायो दे माने न'खरनि बाथौसालि आरो लोगोसे न' बां लिरस्रां फोथारस्रांनानै गासै जि जोम सुस्रांनानै मोनाबिलि समाव आर'ज लानानै 11 सान जाखालि जोङो गथ'खौ बरायनानै नैबे दोंसे मेथाइखौ खनो। जे मेथाइयानो जाबाय आनन गसाय नै सोरजिगिरि फालिगिरि बे मेथाइखौ खननाय जायो। बिनि उनावहाय गथ' सासे जोनोम जाखांनायनि उनावहाय बै न'खरनि जानाय आसार खान्थि एबा बै बिमानि जानाय हुदानि सोमोन्दै एसे बुंगोन ना?
बे जोनोम जानायनि उनाव बिमाया माखासे गावनि देहाखौ जोथोन लानायजों लोगोसे गथ'नि फारसे नोजोर बोनानै गोखा गोखै बिदिनो बांद्राय माने मस्ला जातीय बुस्थु थाव जातीय बुस्थु बेफोरखौ एसे बासिनानै मोजां जानो हानाया गावनि देहा आरो लोगोसे गथ'निबो मोजां मानो होननानै बुङोब्ला बै समाव जिथुनाखि जोनोम जागोदान गथ'आबो गोरलै आरो बिमानि देहायाबो गोरलै जाना थायो बर' समाजनि बै गथ' जोनोम जानायावहाय फालिनाय रिचुवेल्स एबा दोरोङारि आसार खान्थिखौ नोंथाङा खाबजानाय मोनो ना खाबजानाय मोना आथिखालनि मुगाजों आथिखालनि मुगाजों गोरोबनायखौ आं खाबजानायखौ आं बिराद मोजां मोनदों